ini Zoe apa sih bosombor naman maman Gizin baik narana terkulub nanai puja hono थांहांदो ना फेसन खौनो थांहांदोलै दा बुजाया बुंलै माबा निजिया तानि ओंखारखांना मालाय खस्थ' बिदानानै गैलालै मानसि फिर जानानै जागास मोननाय नंलाबाय सामदां ओमफ्राय नों फेसन जोखथिं थांनाय माथो देलायबाय थाखो ओइ मा मावजि जि थांनांगौ नामा बोरैबा ओमफ्राय साफा खालामना थांनाङा ओमफ्राय आं जोंना ओरैनो जायो ब्रेनाय नै जोंफोरनि ना इदिनो जायो जोंना ओरैनो नै जाबायानो नोंनि बायदि ओरै लोदोदो खोथा गैया उदैया फिसा खालामबा फिसा जायो मिथिबाय नोंनि बायदि ओरै गिदिंलायनानै नायबाय थाया जों मिथिगौ फैसा लामा बार वाह थाखा थिगलिया दानादो इदिनानै मालायनि फैसाखौ थाखा थिगलिसो नामा होमबा सोरबा जुदि नै खुस्रा होननानै बिलायलांना थांनोबाथाय नोंनाव होफै थरायनाव दा जोङो शिब फुजा हैनो थांनि जाययाबा शिब शम्भ भोलेनाथ होननाय ना मा होनो 100 लाबाय आं 100 लाबाय दा इखिनियाव 100 दङ 10 20 30 40 50 60 70 80 90 100 बा रोंगोलै हो आङो ओंखारखांनानै मथा-मथि आधा घन्टा 40 मिनिट जानोसै थेवबो माने खामायनि माबायानो जाला नै दाबो साला लावथबथबखादो नों लावथबथबा खर'आ लावथबथबखा नै नोंनि बायदि खर' रावनावबो गैया गैला दे दिनैबा गैला दे इ खांख्राइ मोनसे फाहामनायावनो गैला दिनै टाइम थांजोबसिगोन 12 जानोसै आगारनांगौना खाथुमनांगौ खोथायाबो गावबागाव गोसो सोंनायनि खोथा गैया आं रावनाव सोङाखै थैबायलै गैला दे मिसालि नोंला दे थांला खोमालै आं थांलालै थांलाङो नांजाया माथो थांसैनाबा नामा मा केस जाबाय थायोलै एसे गोबाव नेनायालै मिथिगोना थाङाबा थालै ओंखारखांनानै जुदि ओरै नेबाय थानांगौबाथाय जाला आरो आंबो नोंनि गोसो जास्टामा देलायनो मोना नामा माबा थांनायाव प्लास्टिक गारियाव सोखाबाय आङो इखौ लादो बिबार गोनाङा सोबाय गारियाव सोबाय लांगोन मनायाव लां लेखाबा गैया बेथलि जागारनायल' खामानि नुदेथारा असालै बैनि सेन्देलखौ माखौबासो थाब मारनाया मोजांसिन होमबा दोन इमान बायदि 1 घन्टा जालांसै ओंखारनायावनो बा आंखौसो आथुर ओंखारनो बलायो साला हिनजावफोरा इदिनो खोमालै मा जाखोलै है नेबाय थानो हायो नालै साला इनो रुटिनानो मानसियानो बाहेरनिफ्राय ओंखारबायलाय दिनो मा जाहोनो बिदिबालाय आं सलायनो ना नों सलायनो आं सलाया नोङाबा नों लाना आं लाया शिब शम्भ भोलेनाथ मोनफैबाय जायगायाव लाथ' नो मन्दिराव थाबाय तबला लानानै बोरै मोनदों हो गोजोननाय मोनदों मानोना आफा इसोरखौ खुलुमजा होनदों आं ओमफ्राय खुलुमखाय सानसिगोन फारौ बेफार नुखादो बयद' मानसि सं हो नै लाबाय नै साथि लाबाय ओमफ्राय नै
Boya manse. Tamdu. Tuh. Manse komsa song na. Hobijong. Anda? Hobijong? Mondiro gaji dene 당가시네. 아나 돈이 아까는 칼리라. 너나 동아. 네, 또. 너 영내 mondira. Ini bayang guna. Seba mansi. एकदमबारे खस्थ' मस्थ' खुलुमना फैबाय आरोना बिराद भिर जादों मानसिफोरा सिगां भिर जायाखैमोन आं फैबाथाय एबार भिर जादों भिर जागोन होनना माबा जाया होननानै थाब फैलायाखैमोन आरोना देलायनायावनो हासबेन्ड आं ओमफ्राय भिडिअखौनो लानो मोनाखै ओमफ्राय जोंहानो आलासि केमेरामेनखौ लोगो मोननानैसो दा ससे क्लिपखौ नोंथांमोनजों देखायनो हासिगोन दा जोङो नै आलिखान्दायाव फैदो आरोना हाटखलायाव बिराद मोजां मोनो आङो इयाव खुलुमनो माने आङो इसोरखौनो खुलुमनाय बायदि मोनथारो आरो इयाव माने एसे रहस्य दं नालाय खुलुमलायबाय नैयाव नेक्स्ट खुलुमगोन जय आफा शिव शम्बर नामान मामोन जय शिव शम्भ आफा भोलेनाथ जय जाथों Yang julang mana mana nana. Ini dah kan ready. Hah? Oke. गोजोनबाय नारा खुलुमनानै एकदमबारे हायाबाबो उरसि उरसा खुलुमना फैबाय आरो गोलोमलायबाय बावै बया गरम मानसिफोरा रागा जालायो मन्दिरखौ इनिया बया फिर जादों सोहा खुलुमखांबाय सेन्देलावबो थाङो हो उसका जानो गोथाव नंगौना नङा गोथाव नंगौना नङा बया सिखाथि संखौ हो
tasty. Cốt ghiền. 무슨 액션? 됐다. 무슨 됐다. 줄어. 콩크리트가 없다. 콩크리트가 됐네. 무슨 됐다. 당근 실도 이렇게 내비 타는 거라 든 당시죠 에? 나는 누구니 원래 이거 라통내 부산 게서 또가 난다 스 뭐해 부드 날래 나대 그렇게 비늘로 시라고 기타가 부자바타이 만에 만나긴 마마가 내고 빠따게 어른이라고 나마를 배타건 해? 어린이 뭐 독한 먹항 lo giding này yêu khu ghen vậy 다이어 꿀름 강거리 장 창는 하길 봐야 하나 lögöफोर 창는सै 다이어 인체 랑थौ फैसा लायथां नङा सुब्र बिदिनो बायदो ओमफ्राय इयाव दायो सगाव नासि साहा लोंबाथाय आं गासो फैसाखौनो गारना फैलायनाय ओमफ्राय मालायनाव थार लाथ'लायनाय लासिंनो भिखारि टेस्टी टेस्टी करमा निमकी बुन्दा भाजा जेलपि गोबां लालै गोबां ला जान लुगैलाङो साला गाबोन फैबावगोन ने हांसो नायनो अ माबायाव हन्टापारायाव नितामनि फैगोन ना थांगोन दि जा दा जों न' मोनफैफिनबाय ओमफ्राय मा लाबोफाखो आं जिलापिखौ टेस्ट खालामखांबायानो ये नोंसोरबो लेट हो हाथारा लों मानसिया